खुलुमबाय लोगोफोर आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव गिबियाव बयखौबो लागाबाय जुनाफोर फैदोलाय आंनि दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ दिनै आंजों लोगोसे चेनेलाव जायनाखि गोदानै फैनाय जुनाफोर आंनि चेनेलखौ अना साबस्क्राइब खालामना होलांदो आरो लाइक कमेन्ट हरदो आरो भिडिअखौ जोबजासे नायलांदो थुरु बिदिबा दिनै आंजों लोगोसे भिडिअआव जोबोद नै आं दिनै बोरमा बेदरावबो पियास बानलु हाना लाखाबाय सामब्राम गुफुर हाइजेंबो देना लाबाय बेदराबो बिमा फिसा बेनो बांद्रायसो सनाफोर आरो आलुखौबो नै बेयाव हाना लाखाबाय आं दायो ओमफ्राय एवनोसै बेहाय थावाबो दुंबाय दायो पियास आरो बानलुखौ हरनोसै लोगोफोर दायो पियासाबो नै एवनाया जाबाय लोगोफोर आङो बेदरखौबो होसनहरनोसै बेदरखौबो होसनना लाबाय लोगोफोर आङो बानलु गुन्दै गोरान जिरा सामब्राम गुफुर हाइजें देनायखौ होखाबाय लोगोफोर दायो एरनोसै जाबाय लोगोफोर दै एसे होनानै लानोसै आङो दायो दै होनोसै गोदौबाय थाथोंसै दायो बेदराबो मोनबाय नै सनाफोर दायो साखिनायखांबायबो आङो बिराद गोथाव जाखादों सनाफोर खांना लागोनसै आं लोगोफोर खांनोसै ओंखाम जानो लालायबाय आं नै सनाफोर बोरमा बेदरा मोनखांबाय नै बेयो खुमब्रा बाथोनमोन ओमफ्राय बोरमा बेदर एवदोंमोन आं नै दायो जानो जिरायबाय आं लोगोफोर फिसाजोआबो नै जाबाय बेहाबो जालायबाय सनाफोर ओंखाम जायैनो रायलायनोसै नोंसोरजोंहाय सामफ्रामबो जोंहा ओंखाम जानाया थिनदायानो जाखायो फिसाजोखौ गबोखांनायनि उनावसो जायो लोगोफोर ओंखामखौहाय दायो जाबाय थावबाबो गावनि संनायखौथ' गोथाव होनखासिगोन आखाइ सोलायनायथ' मोनजाखाया नालाय मालाबाबो गावबागावनो संनानै जानाय ओंखामखौ बांसिन जाग्रोनाय जाया मालाबा आलासिफोर फैबाबा माबा मोनसे बहाबा थांनांगौ जायोबा जाग्रोयो आरो गथ'खौ नेनानै जायो आङो हारसिंबो जानो मोजां मोना होख्लायलायबाय सनाफोर थावै मोननायथ' गैखाया आंनाव मोनबानो गब बासिनो बुसिनो गैया जि मोनो गब बोरमा बेदर फवासे लाबोदोंमोन आं लोगोफोर बिदिनो एवदों बिमा फिसायावलाय माथो एसे बुरजा जानो बेनोबा साननि हरनि थालायबावसो आं जाना लागोनसै सनाफोर बिदिबा खामानियानो खामानि नै लोगोफोर दै सारफैलायबाय दायो एसे दै सारना गालांसैलाय दैबो दसे सारसै फिसाजोआबो स्कुल गनानै दायो जाखां इरिखां टिउसन थांबाय लोगोफोर आंहाबो नै बेरायनो फैबाय माथो खालामनानै थाबाय थानो आरो आंबो दसे बेरायनो फैबाय दसे जिरायसै लोगोफोर बेयावनो दसे जिरायना रायलायनोसै आं उफाय गैया हारसिङै आरो माथो खालामबावनो लोगोबो गैया नालाय हारसिं जिरायना रायलायनांगौ जाहैबाय बायरानि बारा गोजोननाय मोनो लोगोफोर दुखुआवबो सुखुआवबो नोङो जेब्लायबो हारसिंखासै एसे निजोम जायगायाव जिरायनानै थायोबा गोसोफ्रा गोजोननाय मोनो बिराद मोजां जोंना बेखिनियाव जिरायनानै थानो रावबो गैया ओरैहायबो बिफां सारि सारि ओरैबो ओरै गुवार न' बां गैथ'वा नालाय बिथिं बिराद मोजां लोगोफोर दुखुबा हारसिं स्रि जिरायनानै थाफैनो नुबाय लोगोफोर जोंना बेसे मोजां ट्रेनाबो खाथियावनोखा गाखोनो मोनाबाबो सामफ्रामबो नुयो लोगोफोर आंहा बेखौनो बेसेबां गोजोनो आङो जेरावबो थांनोबो मोना बेरायनोबो मोना नालाय बे ट्रेनखौनो माबायाव साइथिं खाथियाव फैना नायफैबाय थायो आं बेरायबाय आंबो लोगोफोर हारसिङैनो गोदाव सोरावबाबो दसे गिदिंबाय आं एसे गोबाव गिदिंबाय बेयावनो थाबायलाबायबाय साइथिं सेर सेर माथो खालामनो आरो लोगो दोगोबोथ' गैया टाउनाव फैनाय आरो गामिखौ नागारनानै फैयोबाथ' आरो टाउनावहाय एसे एडजास्ट जानो गोबाव नांखागौ आरो दाथ' आरो एग्जामबो खाथि लोगोफोरनाव बेरायनोबोथ' दङ गैया नङा गथ'नि बिमाफोर दं
नाथाय एसे टाइमाबो नै दा बेरायथावना टाइम नङा एग्जामबो खाथि जाबायना सनाफोर ओंखायनो हारसिङैनो दसे जिरायफैबाय थाबायग्लांबाय भिडिअखौ आं एसेयाव लाखिथ'नोसै होमबा लोगोफोर बयबो जोबजासे नायलांबानो जाबाय आरो सापर्ट खालामदो सनाफोर आरो जोबजासे नायग्राफोरनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ दे सनाफोर।